जों बड'लेण्ड गस्पेल मेसेज चेनेलनिफ्राय इसोरनि बाथ्राखौ रायलायनो थाखाय आखायाव लादों। बे जाबाय गाहाम जहननि 16 आयदा 22 पदनिफ्राय 28 पदनि बाथ्रा। बेनो जोंनि दिनैनि टपिकआ। बे जाबाय जिसु ख्रिस्ट'आ बिफानियाव थांनोसै, सोरगो रायजोआव थांनोसै। बिनि सोमोन्दै जिसु ख्रिस्ट'आ गावनि 11 चेलाफोरनि सिगाङाव रायथिदों। मानोना इसोर बिफानि प्लानिं जे जिसु ख्रिस्ट'खौ बे संसाराव थिनहरदोंमोन मानसि जातिखौ उद्धार खालामनो थाखाय, मानसि जातिखौ पापनिफ्राय बायख'नो थाखाय जिसु ख्रिस्ट'खौ इसोरा बे संसाराव थिनहरदोंमोन। बेनो जाबाय इसोरनि प्लानिं। बे इसोरनि प्लानिंआ दिनै जाफुंजोब्बाय। बे जिसु ख्रिस्ट'आ मोनफ्रोमबो प्लानिंखौ मावफुंजोब्बाय। बियो जब्रा जन्थाखौ सोखाबाय, खानाफोरखौबो मेगन नुहोबाय, रायनो रोङि बबाफोरखौबो रायहोबाय, थाबायनो हायिफोरखौबो थाबायहोबाय, आरो बियो सानब्रैसिम थैनाय लाजारखौबो फोथांफिनबाय। आरो बियो बासायजानायनि थाखाय गाहाम रादाबखौ हावरियाफोरनो राननानै होबाय। जोबनायाव बे जिसु ख्रिस्ट'आ जोंनि पापनि थाखाय बियो कालबारि क्रुसाव हाया हाया क्रुस बाननानै दुखु सैसोनानै बुजानानै जंजं सुजानानै आथिं आखाइयाव गाजोलजों दोजानानै अहेबफ्राबो जंजंफोरजों सुजानानै जिसु ख्रिस्ट'आ थैबाय, फबजाबाय, आरो सानथामियाव जिसु ख्रिस्ट'आ सिखांफिनबाय। दिनै बे जिसु ख्रिस्ट'आनो इसोरनि मोनफ्रोमबो प्लानिंखौ मावफुंजोबनानै बियो सिखांफिननानै 40 हर बे संसाराव थानानै दिनै बे गावनि 11 चेलाफोरखौ बियो नुजानानै बियो गुमदेननानै बियो साखि होदों। गावनि सिखांफिननायखौ बियो साखि होदों। बियो दर्शन होबाबायदों। गोबां मानसिफ्रा जिसु ख्रिस्ट'नि सिखांफिननायखौ फोथायनो हायाखै। गोबां चेलाफ्रा जिसु ख्रिस्ट'नि सिखांफिननायखौ फोथायदों। खायसेया गोनो गोथो जादों। बेबादिनो जिसु ख्रिस्ट'आ बे गोनो गोथो जानायखौ दिनै स्रा खालामदों, रोखा खालामदों। दर्शनफोरजों जिसु ख्रिस्ट'आ जरेद जरेद गावनि 11 चेलाफोरजों नुजानानै बियो फोरमायदों। आरो दिनै बे जिसु ख्रिस्ट'आ बे संसाराव थैनानै सिखांफिननानै 40 सान 40 हर थानाया जोबनानै फैनायखाय जिसु ख्रिस्ट'आ गावनि बिफानियाव थांगोनखौ गावनि 11 चेलाफोरनि सिगाङाव रायथिदों। नोंसोरो आंजोंनो गोबाव सान दङमोन, आरो नोंसोरो आंनि थाखाय मुङा मुंसेबो बियाखै। दा नोंसोरो आं नोंसोरखौ गालांनानै बे संसारखौ गालांनानै आङो आफानियाव थांनोसै। मानोना आं आफानिफ्रायनो फैदोंमोन बे संसाराव, आरो बे गासै इसोर बिफानि खामानिफोरखौ मावफुंजोबनानै आङो बे संसारखौनो गालांनानै आङो इसोर बिफानि रायजोआव थांनोसै। बेनिखायनो जिसु ख्रिस्ट'आ बुंदों जाहैबाय, जिसु ख्रिस्ट'आ बिसोरखौ बे संसाराव थासान्दि गावनि 11 चेलाफोरखौ बियो गुमदेनदोंमोन, खांदोंमोन। हौवा गोदानफोरबादि बिसोरखौ गजबनानै लादोंमोन। बे समाव बिसोरो जिसु ख्रिस्ट'नियाव बिफेराखै, रायथिफेराखै। बेनिखायनो जिसु ख्रिस्ट'आ बे बाथ्राखौ बुंदों जे नोंसोरखौ आं गालांनाय जासिगोन। नोंसोरखौ आं गालांनानै जेब्ला बिफानियाव सहैगोन, थांगोन, अब्ला नोंसोरो गावनि खुगाजों नोंसोरो आंनियाव बिनांगोन। नोंसोरो बिनांगोन इसोर बिफानियाव। इसोरनियाव बियोब्ला, आंनि मुङै बियोब्ला, अब्ला आं आफानिफ्राय नोंसोरनो बिनानै होगोन। जिसु ख्रिस्ट'आ बे बाथ्राखौ बुंदों। मानोना बै सिगां 11 चेलाफोरमोन। 11 चेलाफोरनि गेजेराव सासेया जिसु ख्रिस्ट'खौ इनाय हाबा मावनायखौ मिथिनानै बे गावखौ आलायनानै थैयासै। बे जाबाय इस्कारियोटिया जुदास। बियो गावखौ आलायनानै फोथैनानै लानायनि उनाव 11 चेलाफोर थादों। बे 11 चेलाफोरखौनो जिसु ख्रिस्ट'आ बेबादि बुंदों। बेनिखायनो जोङो बेजों मिथिनो हायो, जोङो इसोरनि फिसाफोर साफ्रोमबो जोङो इसोरनि फिसाफोर जानायखाय इसोरनियाव बिनो नांगौ।
जिसु ख्रिस्टनियाव जोङो बिनो नांगौ। जोंनि दुखु सुखु खैफोदफोरखौ जिसु ख्रिस्टनियाव खोन्थानो नांगौ। इसोर बिफानो खोन्थानो नांगौ। अब्ला जिसु ख्रिस्टआ जोंनि मुङै बिफानियाव बियो रायसनानै होगोन, बिसनानै होगोन। दिनै संसारा बेबादि। अनजाग्रा ख्रिस्टखौ फोथायग्रा बिदा फंबाय, बिब' बिनानाव नोंथांमोन, दिनै जोङो साफ्रोमबो थैयारि जानि आर'ज खालामनो थाखाय, जोंनि जिउनि थाखाय जिसु ख्रिस्टनियाव, इसोर बिफानियाव जोङो नांथाबनि, जोङो बिनायाव गोख्रों जानि। अनजाग्रा ख्रिस्टखौ फोथायग्रा बिदा फंबाय, बिब' बिनानाव नोंथांमोन, दिनैनि जोंनि बे टपिकनि मेसेजनि गेजेरजों इसोर बिफाया थारैनो सोरगो रायजोआव थायो आरो बे जिसु ख्रिस्टआ बे संसाराव फैनानै सारि जाफैबाय मानसि महरै, गासैखौबो मावफुंजोब्बाय। दिनै बे सोरगोआव थांनोसै, जोंनि थाखाय जायगा थामथिम खालामगोन। गोथार जिउखौ बानस'ग्राखौ बियो थनहरगोन। बिनि सोमोन्दै जिसु ख्रिस्टआ रायथिदों। बेनिखायनो जोङो दिनै बे जिसु ख्रिस्टनि बिफानियाव थांगोन, सोरगो रायजोआव थांनायखौ जोङो फोथायनो नांगौ, भरसा खालामनो नांगौ। जिसु ख्रिस्टआ जोंखौ लांफैफिनगोन होननानै। जिसु ख्रिस्ट जेराव थागोन जोंबो बेयावनो थानो मोनगोन। दिनैनि जोंनि बड'लेण्ड गस्पेल मेसेज चेनेलनि गेजेरजों बे दिनैनि टपिकखौ नोंथांमोना खोनासंनानै माबादि मोनखो? नोंथांमोना मोजां मोनबायब्ला अननानै कमेन्ट खालामदो आरो जोंनि बे बड'लेण्ड गस्पेल मेसेजनि चेनेलखौबो नोंथांमोना साबस्क्राइब खालामदो, लाइक खालामदो, जाहाथे जोङो गोदान गोदान आपडेट खालामनो थाखाय बोलो मोननो हायो। नोंथांमोनजों जोङो बेबादिनो बे प्रग्रामनि गेजेरजों रायज्लायनो हायो। बेनि थाखाय नोंथांमोनखौ खावलायनाय थाबाय। इसोरा नोंथांमोनखौ बोर होथोंसै। जोंनि दिनैनि गस्पेल मेसेजनि टपिकआ एसेनोसै। जिसुनि मुङै गोजोन्थों।